हाजोआव ओमफ्राय मोनाबिलियावबो हाबनो होआखै ओमफ्राय नाखाथि हाजोआवबो हाबनो होआखै बेनिखायनो जोङो माने डेटखौ फासयबाय आरोना ओमफ्राय उनफोराव लासै जोङो थांसिगोन आरोना गाइस आरेस होनबा एखेबारे फेमास जाखायो आरेसनि आवाजआ माबायदि नोंथांमोना दिनै खोनासंनो हागोन दे गाइस बम नांखायो आरोना मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो ओके गाइस ओके तो दिनैसो आरो भिडिअ मोनसे मानि थाखाय भिडिअ खालामनो हायाखै आरो मानि थाखाय राइडआव थांनो हायाखै नोंथांमोननो गासिबो भिडिअखौ दिनै खिथागोन गाइस तो हेलो गाइस गुड मर्निं वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल हुई फुङाव इनो प्रब्लेम गारिनि प्रब्लेमा ओके गाइस ओके तो फाइनली तो बारा टाइम जायाखै दे गाइस दा तो टाइमा 8:30 जाबाय आरोना मर्निंआव आं भिडिअ बनायखायो सानफ्रोमबो मर्निंनि राइड आरो मर्निंआव गारि सालायनायनि मजायानो बेलेग जायो आरोना गाइस जि थान्दा बारहावा गाबो जों मर्निंआव फुङाव उथिबाबो माने देहानि थाखाय मोजां जायो आरो फुङाव उथिना जोङो भिडिअ खालामनायाबो मोजां जाहैखाबाय स्र' जाहैखायो आरोना तो अके आङो दायो खोन्थाजोबगोन मानि थाखाय जोङो चिराङाव थांनो हादिया ओमफ्राय आङो आरो खानसे मानि थाखाय माने दैलि ब्लग भिडिअ लाना फैनो हादिया गासै भिडिअखौ आं दिनै नोंथांमोननो खोन्थाजोबगोन आरोना तो नोंथांमोना भिडिअखौ जोबनोलासे नायबानो जाबाय ओमफ्राय आङो दिनै मानि रिभिउ खालामनाय नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेल नायना बुजिखादों जानांगौ दै मा हानाय आं दे ओके गाइस तो माने आं इयाव थाव सोदोंमोन आरोना दिपुआव ओमफ्राय गावगाराबो एसे थाव खालामनानै ओमफ्राय आं लोगोखौ कल खालामनो र' ओमफ्राय दा लोगोआ कल खालामफिनदो र' हेलौ सोरां ब्र' मायाव दङ आङो नै थाव दिपुआव दङ दे माखिनियाव दङ दा नोङो दे आङो दे ओके गाइस तो माने जोंना सोरां ब्र'आ कल खालामदोंमोन आरोना तो बिनि गारिखौनो दिनैबा एसे रिभिउ खालामनोसै आरोना तो रिभिउखौ मानि थाखाय खालामो नोंथांमोना मिथिगोन ना तो डिलाराव रावबो थांनानै गारिखौ डाइरेक्ट टेस्ट खालामनानै लाना फैनो हाया बेनिखायनो रिभिउ भिडिअफोरखौ नायनांगौ गाइस रिभिउआव नायनानै माने नोङो गारि लानो गोसोबा नोङो डिलाराव थांनानै गारिखौ सोलोंनो लागा दरखार गैया डाइरेक्ट थां आरो कालारखौ लाना फै बासिनानै होखाव तो फाइनालि गाइस आङो सोरां ब्र'खौ इयावनो दसे नेनोसै गारिनि हालोदा बया लेथ्रा अबस्था जाना दङ आरोना साला आं दाख्लै मबाइल चेन्ज खालामदोंमोन ना ओमफ्राय मबाइल चेन्ज खालामनायाव आगोलनि डिस्कखौबो एसे चेन्ज खालामदोंमोन ओमफ्राय नैयावबो डिस्कआव मबाइल सोदोंमोन ओमफ्राय इ मबाइलखौ मा खालामदों दखानिया इ मबाइलखौ गारलाना होनानै सिनाय बायदि जानानै ओमफ्राय नैदि गोदै माबायाव नांला जोबदो आरोना नैफोर सब स्क्रेच जाजोबदो ओमफ्राय भाइ जुल नै जोंना ब्र'आ मोनफैबाय बेनो मोजां खबरा गुड मर्निं ओके तो इथिंगालि सिगाङाव जोंनाव हेभि जाना फैखादों जोंनिया भाइया नखय नै न'आव थांखायाखैनो नोङो होमबा हाबा जानो थांनाया नोंसोर मिलायो होमबा आगोलाव ओके गाइस तो माने जोंना नै ब्र'आ सफैबाय बेखौनो नेबाय थादोंमोन आङो तो अके गाइस तो फाइनालि दा बर्थमान आङो तामुलपुराव मोनफैबाय आरोना ओमफ्राय जोंना ब्र'आबो सफैखाबाय ओमफ्राय गाइस आङो नोंथांमोननो नैबे भिडिअखौ मानि थाखाय खालामनायदों नोंथांमोनाथ' मिथिखादो तो आङो इमान फुङावनो फैदों आङो 8टासोआवनो फैदों आरोना नै तामुलपुराव भिडिअ खालामनो थाखाय तो आङो भिडिअ सिडिअ होया बहुत दिन जाबायमोन ओमफ्राय चिराङावबो थांनो होननाय आंनिया माने केन्सेल जादों दे गाइस आंनिया चिराङाव थांगोन होननाय मानि थाखाय केन्सेल जादों खिथानो हागोन ना ओजा माने मोनाबिलियावसो थांनो होन्दोंमोन नालाय ओमफ्राय नाखाथि हाजोआव ओमफ्राय मोनाबिलियावबो हाबनो होआखै ओमफ्राय नाखाथि हाजोआवबो हाबनो होआखै बेनिखायनो जोङो माने डेटखौ फासयबाय आरोना ओमफ्राय उनफोराव लासै जोङो थांसिगोन आरोना गाइस तो नोंथांमोना आं दिनैनि भिडिअखौ खोन्थालांनोसै ओमफ्राय मा नायलांबाय था गोबाव जाबाय गारि लानाया तो आङो BS6निबो भिडिअ लाबोगोन बेनिफ्राय दा आङो BS4खौ फार्स्ट खालामग्रोगोन नैबे जाबाय BS4 आङो पार्ट 1 भिडिअ खालामगोन ओमफ्राय BS6खौ आङो पार्ट 2 भिडिअ लाना फैगोन गाइस नोंथांमोना गिबियावनो गारिनि भिउखौ नायनो हागोन दे गाइस खनसे ओहो वाव सेक्सि जाना दंखायो गारिया सेक्सि
मजाखा आरोना आरएस होनबा एकेबारे फेमास जाखायो आरएसनि आवाजआ माबायदि नोंथांमोना दिनै खोनासंनो हागोन दे गाइस बम नांखायो आरोना औ थ' गाइस माने नैखौ एसे मडिफाइ खालामना लादो आरोना नैखौ माने इखौ एसे होना लादो आरोना इयाव लुक्सखौ आरएसनि इखौबा बया हिट नाङा आरोना सिगांनिफ्राय ओमफ्राय नैबे लुक्सखौबो होनो थांदो आरएसनि लाइटखौ बुंनो थाङोबा आरएसनि लाइटआ एलइडि आरोना इनिफ्राय आरएसनि माने सिगांनि डिसआ माने एबिएस आरोना डिसआ थ' हेभिखा आरोना दा बेसिक्सआबो एबिएसआनो थ' इनो आरोना ओमफ्राय नोंथांमोना आरो नायनो हागोन इनि मिटारा बेसेबां जाखो रानिंआ बेसेबां जाखो आं नोंथांमोननो खनसे खोन्थिगोन नोंथांमोना नायनो हागोन किल'मिटारा बेसेबां जाखो बाराथ' जाखानाय नङा बारा सरायखाया जोंनिया इयो भाया गारिखौ गारनासो दोनबाय थायो 398 किल'मिटार जाबाय गाइस रानिंआ थ' बारा सलाया आरोना गारिखौ बारा बैसोबो जाखायाखै गारिया ओमफ्राय गारना दोनबाय थानाय जायोना इनिखायनो माने बारा सलायखानाय जायाखै आरोना थ' ओमफ्राय इथिंगालि एसे माने स्टिकार होनानै लादो आरोना थ' हेभि नांदो थ' स्टिकारखौ माबायदि नांदो नोंथांमोना कमेन्टआव खनसे खोन्थाहरबानो जाबाय अहो इनिफ्राय हेन्देलनि बागै बुंनो थाङोबा इनि हेन्देलखौ नों एक्सट्रा होखायाखै न' बायनायाव इदि खादाना हेन्देला एसे बेन जादों आरोना अके थ' हेभि नाङो आरोना इनि थाखायनो एसे नैबे खमान थाङाना नङाबा बोरैबा नुगौमोन आरोना इदि नैबे मोननै लुक्सनि थाखायनो माने बे आरएसनि हेन्देलखौ एसे आलादा नाङो आरोना ओमफ्राय नैबे लुक्सखौ होना नायोबा माने सिगांनिफ्राय एसे स्टाइल नाङो आरोना बरिया नुयो माने डिस थाखायो आरोना ओमफ्राय सिगांथिंबो डिस थाखायो एबिएस इनिफ्राय इनि साउन्डखौथ' नोंथांमोना मोनथिखायो माबायदि नोंथ' साउन्डखौ मडिफाइ खालामाखै न' सिम्पलानो ना थ' होमबा नोंथांमोना आं खनसे साउन्डखौ खनसे खोनासंहोग्रोनि नोंथांमोना खोनासंबानो जाबाय गाइस अके लेट्स गो थ' गाइस साउन्डनि बागै बुङोबा आरएसनि साउन्डआ माने थ' नोंथांमोना गासैबो मिथिखायो आरएस 200नि साउन्डनि थाखाय एसे बम जायो आरोना भिडिअआ थ' माने इनि सिसिया एसे बुरजा जायोना बेनिखायनो साउन्डआ एसे गोसा गाबो आरोना थ' रिपिं मारिनायाव साउन्डआ बहुत हेभि रिपिं मारिनोबा नोंथांमोना आरएस 200नि साउन्डखौ खनसे नायनो हायो आरोना बेनि थाखायनो आरएस 200आ एसे फेमास आरोना बेनि थाखायनो रिपिं मारिनायाव एसे अके थ' माने आरएसआ राइडनि थाखाय मोजां ना गाज्रि नोंथांमोना दिनै मिथिगोन थ' राइडनि थाखाय मानि थाखाय मोजां लं राइड खालामनायाव माने आरएसआव जबाना नैयाव माने आथिं गाग्रा बरा गानानै माने आन्थुखौ नैथिंगालै नोरै ग्रोब होनो हायो आरोना इनि थाखायनो माने आरएसआ लं राइड खालामनायाव मोजां जायो गोबां मानसिखौनो आङो राइड खालामनाय नुगासिनो दङ आरएस लानायखौ थ' ओमफ्राय इथिंगालि नोंथांमोना नायनो हागोन माने उननिखौ एसे माबा खालामना लादो आरोना थ' मिया हाबा जानो थांदोंमोन नालाय ओंखायनो एसे हाब्रंना फैदो थ' ब्र'आ माबा सिगनेल लाइटखौलाय नैथिंगालि माने आरएसनि सिगनेल लाइटआ नैदिनो थाखायो दे बायनायाव नैथिंगालिलाय बरिया जोंखायो ओमफ्राय उननियाबो नैलाय नैथिंगालि जोंखायो आरएसनि सिगनेल लाइटआ इनो मोजां आरोना नैखौ एक्सट्रा बायनो नाङा जोंनियाबा पालसारनिया नै बायनो गोनां जायो नै बोरैबा जाथारो थ' इनो आरोना गाइस आङो दा बर्थमान आङो माने ब्र'नियाव सोंगोन आरोना गारिखौ फाइनेन्सआव लाबोनायमोन ना डाइरेक्ट लाबोनायमोन आं गासैखौबो सोंगोन थ' नोंथांमोना खोनासंबानो जाबाय ओमफ्राय नों गारिखौ ओरैनो डाइरेक्ट लाबोदोंमोन ना फाइनेन्सआव लाबोदोंमोन नैबे गारिखौ डाइरेक्टआव लाबोखादोंमोन ना बिदिनो बेसेसोआव लाना फैनायमोन ओरैनो 170 गोलैदों आरोना 170 ना थ' 170 गोलैखायो दा खिन्थु BS6आ आरएस BS6नि मडेल आदो 90 इदि गोदै गोलैयो आरोना ओमफ्राय डमिनर 250नि एसे बुरजा दे दा आरएस 200नि दामा BS6आ थ' गाइस आङो नैबे भिडिअखौ मानि थाखाय खालामनाय जादों गाइस मिथिदों ना आरएसनि बागै नोंथांमोना BS6खौथ' बारा मिथियाखैबाबो BS4खौथ' मिथिखायो खिन्थु एबार BS6आ बाय बेलेग टाइपनि जादों ओमफ्राय BS6नि भिडिअखौ आङो गाबोन नङाबा सबनियानो होनाय जागोन ओमफ्राय आङो BS4निखौबो साडेनलि खालामनाय जाबाय आरोना ओमफ्राय फुङावनो खालामनाय जाबाय ओमफ्राय आंनि बुंनाया जुदि माबाफोर थांदोंबा नोंथांमोना एसे निमाहा होबानो जाबाय आरोना गाइस ओमफ्राय जाय गोदान नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन दे गाइस अके दे होमबा न' बाय बाय Bye bye. Bye bye. Okay, jai Borani ni. So guys, साउन्डनि बागै बुङोबा आरएसनि साउन्डआ माने थ' नोंथांमोना गासैबो मिथिखायो दे आरएस 200नि साउन्डआ
साउन्डनि थाखाय एसे बम जायो आरोना